मा बानायगोन बिखौ मा बानायगोन बिखौ आलु सब ओमफ्राय अमा बेदरजों अमा बेदर होयो सिङाव दावदै होयोना होआ दावदैबो मालाबा मालाबा मोनजायो ओमफ्राय बेसेबां जागोन बिनि माबाया थबसेयावहाय आलु सबा 10 थाखा 10 थाखा ना 20 थाखा ए थबसे जागोन बहाय ओमफ्राय 100 था 50 थाल' जायो माथो 100 था जानाय बायदि नुयो 50 थाला 500 50 थाला 500 जाहैबाय बेखौ होना जासाबदोंलै माथो खालामबावनाय साख्रि गैया बाख्रिबो गैयालाय ना गावबागाव माने आखाइ सोमावालाथ' मोनजाखाया औ माजों फोरोंनाय ओरैनो थालाबाथ' सिथो होनाय ना माथो बिटिआर सरकारनिफ्राय मा मोनखो बिटिआर सरकारनिफ्राय मा मोनखो ए अरुण'दय मोनो ना मोना ए अरुण'दयसो दा अनुरदयानो फैगौ आदा लाना फैबावबाय नै आदा सबखौ खिसुबाय नै अरुण'दय होननानै बुंनाया माबा अरुण'दयनो बेखौ फोरमायदो नै